दादादाई मौदों बे दैखौनो फिन होनानै होफिनना बुंनायाव आफा बोराइ बाथौनि सेराव थांनानै बुंदों बे बुंनायखौ आं दिनैफ्राय नुबाय आफा बाथौनि महादेव नोङो दिनै थावख्राय नोंनियाव बोर बिगोन नायथारनि आं माबायदि नोङो आंनो माबायदि बोर होयो आङो जानांगौ बे फिनखौनो होथारनो नांगोन नङाब्ला आं दिनै बे बुहुमनि ओंथिया नोंखौनो गाबख' आङो बिथारगोन नों आंनो फिसा फिसा दाब्ले बिखाया जोनोम मोनदोंमोन आंनि गोरबोया मानो खोनासङा महादेबा आंनि गाबनायखौ मानो महादेबा खोनासङा मानो होआ बे फिनखौ लानो होथारनो नांगोन आं बे बुहुमाव थाबथुबाय गासैबो उलांजोब्बाय आंखौ गासैबो उयाव थौबा आं गारा नायनि महादेब आरो नै बुमु बोराइ बाथौ माबायदि आंखौ जेसेबांबो उइखुरैयो आं एसेबांहालागै आं लायो गोदानै जुरिबावदों आंनि अजाब्रा नों आंनि स्वामी जोंथ' थांथ' नों आंनि जोंनाबो मानो बुफ्लंनांनाय दिनि आयौ आं सानदोंमोन नोंनि गाना हाबनायखौ हाबजाया नोंनि नलिया फिसा हाबजायासै आंबो नोंजों थांफानो लुबैदोंमोन आं दाब्रा नों आंखौ नायफिनमारा नों बबेयाव दं फैदों सोर बिरदों बेयाव हानाय आइलि जालि जानानै बिरबोदों बाबासो फैगोन फिसावा दाबे फिसावा दाबला 하루 산이벌에 능리 갑평나이커 누나네 능리 매번 백프로 नुनानै आङो नै दिनै
에이 부시긴 뭐 하지 아유 아파 아유 아파 아우 능력 감락 씹어서 난게 나와 아유 능력 많은 거고 능력 많은 거고 능력 누구나의 부인에서 가서이 되고 능부 Angna để không hầu lăng để khơ angna nung buồn hờ la mẹ à phải buồn là angna nung buồn nung mua hạt điện ra này cái đời nữa ốp phong ra dục này angna người nữa hạt cái ba एकदम नंगनो हजुक नंगनी जा गाजरी माउदं बे साथाम कोलो नंग माउनो बिनि बे सारा बिदिन माउ बाने गालि मुर्तियाव गोलै नंग बे साथाम कोलो नोंनि माबाय नंग माउ आयो जागोन आफा मारिनो जालायबाय वा साथिबानै नोंनो दिनैनिफ्राय होबाय फैबावगोन